ओइ बाजै हाब न'आवलाय दंना गैया जाखोब्रा हाब माथो दरजायाव मारिलायनायसो नै दं माथो आगैसोलाय फै जिराय फै जिराय बेवहायनो जागोन बाजै हाब बाजै जौआलाय दंना गैलाब्रा लाबोदो एसे दंबोला दं आगै र' जिरायथ' आं लायनि दे बाजै जौआ आगै दे जागोन बाजै दासो मोनलायसिगोन एसे देहायाबो रासिगोन आंना हाब बाजै दहायलाय मा ओंख्रि जायाब्रा आगै सबायजों दाउजोंमोन थाथ' नोंहा औ दे बाजै ओइ जौ नों मासे मोजां नोंखौ सानसे मोनलोङा माने खारसि बिसि मोनलायलाङो आंहा है लोंस्लां गरदसे ओइ जौ आं हिन्जावखौ गारब्लाबो नोंखौ गारनो हाया जौ नों मासे मोजां फालाय मा एसे गोथावलै आंलाय न'आवलाय थांनो हागोन ना हालाफा आगै जौनि फैसायालाय बोरैथोहाय दिनैबा हले आं नांथारगौहाय नोंहा आगोलनि जौ बाखियाबो होनदोंखायो दाबो होआखै गावगैहा बुं माब्ला होगोन नों बाखिखौ बाजै बाखिलै आं खनसेयावनो रग' होफैगोन ना नोंनो मोननोल'सो नांगौ सिन्था दाखालाम बाजै आं खनसेयावनो रग' होफैखागोन बिदिया जायालायहाय आगै सानफ्रोमबो गावगाया फांथे फुंथे बुंलाबायबाय थायो थाब होहाय आगै आंनो दिनै नांथारखागौ आं हले नोंनि रांखौ मोनाब्ला नोंनि न' थिंखौनो लायजोबखागोन आं हले बारा गोबाव नेबाय थानायहाय गाबोन समफोरनो होफैखानांगोन नों आंनो जागोन दे बाजै जागोन आं नोंनो खनसेयावनो रग' होफैखागोन नों माखौ जिंगा सिबाय दं जागोनलै जागोन बाजै नों आंखौ थगायसुला बायदि मोनदों नामा आं नोंनो खनसेयावनो गथा होफैगोन ना थादो थांसै बाजै थाथ'लायदो बाजै गाबोन समफोर नुजाफैगोन आं